टाइम गैया जादों टाइमा जाबाय 10:30 ready office kami ओंखारबाय दायो जोङो थांनोसै नोगोद गुसुखा माबा फ्रिजनि गुसुया फ्रिजनि गुसु बायदि आयौ आंनानो बेगा गिलिर खोमसि नै जायो ओंखारबाय जोङो दा जोङो हरनि खैथायाव गाखोगोन आरो जोङो हरनि 1टायाव गाखोगोन ओमफ्राय हजोंहाय खैथा मोनहैगोन फुंनि 9टा 20आव मोननो हागौ खोमसि जेबो नुला दायो जोङो स्टेशनाव दंफैयो ट्रेन नेगासिनो दं ट्रेना दा 1टासोआव सफैगोन एसे लेट जादों ओमफ्राय दा नेगासिनो दं बेयावनो टिकेट काउन्टारावबो टिकेट होग्राया खुलियाखै अफ जाना दङ नेगाराम दा थांगोन जोङो दा 1टासोआव रामदा मा जागासिनो दंब्रा खुलुमबाय थांगासिनो दं टिकेटखौ नागिरना मोनाखैमोन जायगाखौनो बिनिफ्राय दरजा खेबावाखैमोन ओरैबायदि बारना जोनानैसो खेबगारबायना फावसायलायनानै बारना जोबाय आं थांफालायदों साला बोराया ओमफ्राय नै बिसिनाखौनो बानायनो रोंला सासेया ट्रेनाथ' बिनो बानायनायमोन नाथाय बिसिनाखौ गावसो बानायनो रोङाखै गावनो माबा मोनसे भुल बुस्थु लागाय होनो कन्ट्रेक्टरमोन ना मानसिया मिथिबाय फैसाखौसो खम होबाय नामा एसे लागायनाया मदिखौसो दायहोलाबायो ओमफ्राय जिखुनु हरनि दा खैथा जाखो 1टा जाबाय ओमफ्राय दा ट्रेनाव गाखोबाय जारनि सुरु राव नङा ब्लगसो दा सोरजोंबा रायज्लायनो सानदों रायज्लायनोबो रायज्लायजायो उन्दुनो मोननानै मारै नांदों बुंदो मोजां नांदों खुलुमबाय माबा बेना जुथायानो रानबावाखैमोन गेसाव जुथाखौ दा मुजा खुनानै दा बिदिनो उन्दुबाय बियो दा मोनाम थानो हाला नै आरो जुथाया जेरै दोनदों नै दा गोमा होगोन बिराद थाइसेयाव दं जुथाया स्कुलाव सिङाव सोर फाग्लांनायखौ नायब्रा नों दा जुथाया गोनांथार मोनामदोंलै होननानै ज' हरगोन ना जेनेबा नै आखोनायलाय नों जुथाखौनो बावलाय आंलाय सोर लांनिखौलाय मिथियानो बेखौ नङा दे बायना होगोन माबा आंलाय माबा होननायखाय गारिया पामसार जाबाय गारिया पामसार जाबाय नेथ'बाय माबा होननो नागिरदों नै आदा रेखाङा माबालै बाक्सायाव एक्टर एक्ट्रेसफोरखौ नायनो थांनो होननानैनो बरमायाव ओंखाम जानायानो थाग थियारि खालामनानै अखा गुसुजों जाबजों फुङावनो खेबसे जाबाय आरो 1 घन्टा थाना खेबसे जाबाय आरो 1 घन्टा थाना खेबसे जाबाय बिदि आरो दा खिनानै फैबाय आं आरो उखैफिनबायना रायजोफोर माबा जाबाय मा खालामबाय लग एवला एवलि खालामनानै जानानै ब्लक फैबाय रेडियाबो माबायाव जादों 5टायावनो दा खैथा जाखो 1टा जाबाय दा उखैफिनबायसो दा साहा होग्राबो सासे फैया आरो गुसुबोना बिराद अन्थाइ गोलैलाबायदों जोंथिंजाय ओंखायनो फैयाखै बिबुआनो बोरैबा गुरगुरा तुथुर तातार सोंलाबायबायलै उफाय गैया दायो नै साथामबो स्रें दङ नैबे गाहायाव दङ सोरबा नै रामदा दङ गाहायाव डाइरेक्टर जोंहा सार बिथाङा प्रडिउसार बेनो ओमफ्राय नैहा जोङो बेहाबो डाइरेक्टरानो होनांगोन ओमफ्राय लोगोसे करिय'ग्राफार डेन्स करिय'ग्राफार ओमफ्राय आंहा जाखांफुनाय फिसा एक्टर फिसा बियो फोरोंगासिनो दं नै सिनेमा नायगासिनो नै ओरै माबायाव बेयाव जों एवार्डनि थाखाय हरनाय भिडिअ मोनगोन पस्टारा बेयाव दं चेन्नाइनि आलासि नायनो हायो नै ससे बेखौ नायनो हागोन एवार्डनि थाखाय जोङो बे भिडिअखौ हरनाय जादों हजोंहाय मारै जायो एवार्ड मोनगोन ना मोना जोंहा नैबे सारानो डिलेक्ट खालायनाय मोनाबाबो जेबो नङा दुखुथ' नाङा गोसोखौ गौरब अनुभब खालामगोन फार्स्ट टाइम नालाय मोनाबाबो जेबो नङा आरो जोंहा आरो बिदि प्लेटफर्म मोननो बहुद सम नांगौ आरो बेबायदि मोननो थाङोब्लाबो खाफालनि खोथा जोंना
थ' नायनोसै माबोरै जायो प्रग्रामफ्रा जोंनि माखासे पार्टियाव थांबाय बै मोनसे दाब्बायाव दा जों खैजन दङ 12 जन दङ जों 12 जन दङ जों साथामा एसे आवगै मोनसे नाम्बार C2 आव दङ जोङो दङ C2 आव ओमफ्राय माखासे पार्टिया दङ जोंना C3 नम्बराव दङ दाबा मोनसेयाव जोंना बिराद माबा सालुआ बांद्राय बिमागा बांद्राय सोलिद्रायो ओंखायनो आवगैयाव दंहैयो माखासे दङ एक्ट्रिस एक्टर माखासे दङ ओमफ्राय जोङो दाबा आवगैयाव गाखोदों थांबाय थानि